आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों बे टपिकखौ मानो गानदों होनब्ला आं खानाय सिनदों फुरा माने गरम बोथोरखौ लानानै माने गरमखौ सह्य खालामनो हायैनि आं दा फुरा खानायखौनो लान्दा सिनना लादों नोंथांमोना मानो टपिक गानदों होनना सानदों आं दा खिन्थाग्रोनाय जाबाय टपिकखौ माने आं खानाय सिननायखौ गानना लादों फुरा माने थाग्ला सिनना लादों नै नोंथांमोन दा बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों दिनैनि बे गोदान टपिकनि गेजेरजों माने नैबे दालाय 4 लकडाउना जोबना थांबाय दानि आरो गोदान लकडाउनाव मा सुबिदा होदों आरो मा सुबिदा होआखै आरो मा प्रब्लेम आरो माखासे टटेल दा जोंनि इन्डिया आरो आसामाव बेसेबां जानानै दं नोंथांमोना दा आंनियाव गोदान लाना फैबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोबगोन आरो मिथिना लागोन आरो फुरा नायब्लासो मानसिया बुजि मोनो आरो नंगौना नंखाय बुंदों बे रावखौ नोंथांमोना मिथि मोनगोन बेखायनो नोंथांमोना नायलांबाय दा आं सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों लकडाउना सोलिबाय थागोन 30 जुनसिम सोलिगोन नाथाय बे लकडाउननि गेजेरावनो माखासे आनलक जासिगोन माखासे गोनां जोंनि सोलिना जानो थाखाय माखासे बेफोरो आनलक जागोन दा बेफोरखौनो मोनसे सरकारनि डिसिसन बायदियै आरो सरकार मिथिहोनाय बायदियै आं नोंथांमोननो मिथिहोनो लाबोदों दा नैबे 5 लकडाउनाव माखासे आनलक खालामना होनायानो जादों बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थालांसै आं माने माखासे बहियाव आं लिरना लादों नोंथांमोननो माने मिथिहोनो थाखाय माखासे फुजा खालामग्रा मन्दिर गिर्जा बायदि बायदि बेफोर माने खुला थागोन आरो हटेल रेस्टुरेन्ट आरो लकेल बे पाब्लिकफोरनि माखासे नायनो गोनां हस्पिटाल बेफोरो खुला जासिगोन आरो शपिं मल माने बेफोरो माखासे 8 जुननिफ्राय खुला खालामगोन होननानै खिन्थादों नोंथांमोना बे स्क्रिनाव नायनो हागोन आरो माखासे खारफु दाखालि 4 लकडाउनाव आरो माखासेनि लकडाउनाव 7 PM to 7 AM फुंसिमहालागै खारफु नागारनाय जादोंमोन मोनानि समाव दाबो सोलिगासिनो बे खारफुआ खिन्थु चेन्ज खालामदों एबारनिफ्राय जागोना 9 PM निफ्राय 5 AM सिम खारफु थासिनो आरोना माने एसे गुसुं खालामना होबाय आरो बे लकडाउना सोलिबायानो थागोन 30 जुनसिम आरो माखासे बेनो आरो दा इसोर डिसिसन लागासिनो आरो माबे आरो खुलिनो आरो गोबां दंबायो नाथाय बेयाव होजोबनाय जायाखै होमबाबो आरो फुरा रोखा जेब्ला 8 जुननिफ्राय बेखौ खुलिनाय जायोबा आरो माखासे खुलिगोन माखासे स्कुलनि माखासे बेखौथ' दा माखासे स्कुलनि सोमोन्दैथ' बुङाखै होमब्लाबो दा स्कुलनि खार'नै दा माखासे अनलाइननि मोनसे सोलोंथाइ नागारदों नोंथांमोना माखासे मिथिबाय जानांगौ आगोलनिफ्राय सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दंखायो जोंनि माखासे बर'फ्राबो दा फेसबुक माने इउटुब माने फोरोंगासिनो दं जायफ्रा क्लास 10, 9 बेफोरखौ माने फोरोंनाय होगासिनो दं नोंथांमोना मबाइल दङबा नोंथांमोना बे 10, 9नि माखासे क्लासाव थानाय मानसिफ्रा सोलोंथाइ लानो गोसोबा नोंसोर बेफोरावनो थांनानै सोलोंनानै ला दा आरो नैबे 8 जुनावसो मोनसे मोजां खबर मोनगोन नामा स्कुलनि बिखौथ' बेयाव होनाय जायाखै दा बाद बाखि बेनो इन्डियायाव टटेल दा जानानै थानाय कनफार्म 1,81,827 जन कनफार्म दं आरो रिलि एक्टिभ दा जानानै दं 89,695 ओमफ्राय रिकभार एबा मोजां खालामनाय 86,936 ओमफ्राय थैनाया जादों अल इन्डियायाव 5,185 जाना दं आरोना दा बेखिनियानो माखासे आरो जोंनि आसामाव दं नालाय ओंखायनो आं आसामनिखौ आं जेब्लायबो लाना फैखायो खिन्थु आं सप्ताहै नोंथांमोननो आपडेट होबाय थागोन बेखौ दा आसामाव सोलिनानै थानाय खिन्थु नोंथांमोननि बे समाव नाय मा होनो इयाव 1216मोन खिन्थु सासे बारायबावबाय नोंथांमोननियाव रोखा नायनो हागोन दायो जानानै दङ 1217 माने 1217 जाना दं आरो रिलि एक्टिभिटा दा 1046 जाना दं आरो बिनिफ्राय माखासे रिकभार खालामदों नैबे 1217 निफ्राय माखासे रिकभार खालामदों 164ल' रिकभार खालामनो हादों थैनाया आवगोलनि जेसेबां दंमोन साब्रै दा नोंथांमोननि बेखौनो मिथिहोनो लाना फैदों खिन्थु दा बेखौनो आं बुंनो लुगैदों नोंथांमोन मानो दा नै ओरैबायदि दा माखासे खुला खालामनो नागिरनायनि सोमोन्दै माखासे दा जोंनोबोथ' सोलिना जानो थाखाय बेफोरथ' खुला जाखानांगोन नङा होमब्लाबो दा जों माखासे आसामाव दा जिखिनि बारायनायखौ नुनानै दा लकडाउननि समयसायाव मानो आनलक माखासे खालामदों बेखौसो आं गोसोआव सानदों खिन्थु दा बेनो माखासे सरकारा रुल मथे दिनै माखासे लकडाउन बन्द खालामबा सरकारनि सायाव माखासे नारसिनो जोंनि बिदि राहा नांगौ बिदि सुबिदा नांगौ होननानै नाथाय दा ओरैबायदि साननो गोनां जे दा नै जोंनि आसामाव दा बारायनिफ्राय बारायगासिनो नाथाय दा नैबे लकडाउनखौ लाना माखासे दा खुलिनोसो नागिरदों माने आनलक खालामनो नागिरदों दा बेखौनो बुंनो सानो दा जोंनो सोलिनो थाखायथ' नांथारगौ नङा होमबा आरो सरकाराबो गावसोरनो डनेसन बिनाय हिसाबै दा राहा गैयै जानानै दंखायो दा आरो जिखिनि सोलिनांगौ संसाराव दा सोलिखानांगोन आरो सरकारनि माखासे
बहुत गिदिर बिजनेस माखासे इनकामफ्रानो बन्द जाजोबना दं बेनिखायनो दा बिसोरो सरकारफ्रा सुरु खालामफिननो नागिरदों बेखायनो जुदि बे covid19आथ' लकडाउन खुलिबायनानै जोब्बायनानै दासान होमब्लाबो गावखौनो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनाय बायदियै दा गावनि जिउखौनो गावखौनो रैखा खालामना लाजादों मानो होनबा दा सरकाराथ' बेसेबां हमथाना लाखिबावनो ओंखायनो गावखौनो फोसाबनो नाजादो गावखौनो माने बै कर'ना covid19निफ्राय नोंथाङा गावखौनो बारग'नो नाजा मानो होनब्ला दा बे बांनायखौ नुनानैसो आं बुंदों खिन्थु दा माखासे थुब्ले गोसोजों जायफोर बेफोर नंखायसो होनना बेफोरबायदि सानना गावखौनो एसे रेसपेक्टआव दोन आरो गावखौनो एसे मानसिनिफ्राय एसे गोजानाव थानाय आरो गावखौनो सांग्रां लाखिनाया गावनि थाखाय मोजां खिन्थु दा सरकारा जिखिनि लकडाउननिफ्राय माखासे सुबिदा खुलिनाय आगारदों बेखौ नोंथांमोना खोनानानै गोसो गोरबोजों दासान होमब्लाबो गाव गावनि थाखाय गावखौनो रैखा खालामनो सान मानि थाखाय होनब्ला साननो गोनाङा बेनो जे कर'ना मानसिया बारायदों नोंथांमोनाबो मिथिगासिनो दंखायो खिन्थु आंनाव बेनो मोनसे कुइसन फैदों जे कर'नाया बारायदों मानो बेफोरबायदि आनलक खालामदों बेफोरखौ माने गोसोआव साननाय फैयो होमब्लाबो दा माखासे जोंनि सोलिनो थाखाय बेफोरखौ माखासे खुला खालामनाय जाबाय आरोना खिन्थु बेयाव गावखौनो गाव ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै लानांगोन बेखौनो आं नोंथांमोननो मिथिहोबाय बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम दोननाय जाबाय गोजोन्थों।